आया मा जाखो बेथ' हांसो बेदर जानाय समाव उदै सादों होननानै खिनोसो फैदोंमोन बिनि उनाव मा जाखो आया औ अलंबार नों फोथायनाय नङा आया बेयाव गोग्लैनानै दङ आरो नोंनि हिन्जावा उथिलाय सिखारलाय गोजौ गाहाय नायदुखु नायदावखा माबायदि मोसानानै दङमोन आइखौ बियो एसेबो नायाखै बोरैबा आं फैनानै नुसननायखायसो थारैनो आं जेबो मिन्थिया दाद बुरबक हर लामाया आयै मा जाखो नों आइदै फिसाफोर एसे थर दं नोंसोरनि रायलायनायफोरखौ आं जेबो नुवाखै आन्दाजल' मोनदों आंखौ गोख्रै लांदो डक्टरनाव आइदै जोमै बिहामजोआ आंखौ मानो नुवाखै होनना थगायखो जोमै बिहामजोखौ खावलायबाय थादोंमोन बियो बायदि एक्टिंसो बुंदों जोमै नों बुंदों आइखौ नुवाखै आइया बुंदों नोंनो खावलायबाय थादोंमोन नों मानो थगायदों जोमै आं मिन्थिगौ बे गासैबो नोंनिनो फावथिना नाथाय दा नोंखौ मा बुंनो आइयाल' हामग्रोथों आरो जुदि आइया हामाब्ला नायबाय था अलंबार आरो देरहा नोंसोर बेबायदि बुखिबाय थागोन ना आइखौ लानानै थांगोन आइखौ गोख्रै लानानै थांदो बाल बुरैया थाबनो थैनोबो रोङा आफा जाफुं नों दिनैनिफ्राय स्कुलाव थांनो नांगोन स्कुलाव मानो थांनांगौ आं आयै जाफुं स्कुला जाबाय मोनसे गियाननि गुदि स्कुलाव थाङोब्ला मानसिया गियानि जायो गोबां सोलोंनो हायो गोबां रोंगौथि मोनो आरो जिउआव सानसे मानसि गिदिर जानो हायो बे संसाराव फरायनाय गैयाब्ला मुंबोआनो गैया आफा जाफुं बेनिखायनो नोङो दिनैनिफ्राय स्कुलाव थांनो नांगोन आयै स्कुलाव गियान मोनो ना बिदिब्ला आं स्कुलाव थांगोन औ आफा स्कुलाव गियान मोनो स्कुलाव थां आं नोंखौ दोनहैगोन नों मोजाङै फराय आयै नाथायबा हले आङो बै जुथा मुजा टाइ बेल आरो दै बथल मोनसे इदि हरलायनानै थाङोना बेबायदि गाननाय स्कुलावसो थांगोन आं बिथ' इंलिस मिडियामाव फरायनायनिसो खोथा बुंदों आफा जाफुं बेफोरबायदि टाइ बेल जुथा मुजा गानि स्कुलावलाय फरायगोन ना फराया नोंलाय बेबायदि टाइ बेल जुथा मुजा गैयैयाव फरायनायफोरखौ माथो लरग'गौ नुथारोलै आयै होद आं जुथा मुजा टाइ बेल गाननासो थांगोनलै आयै आंहा दा हारसिं जिबन आंहा दा जेरैथिंबो राहा लामा गैया दिनै बिफा थानायमोनब्ला बिफाया फोरोंगौमोन नाथाय दिनै बिफायाबो जेलावसो दा मा खालामनो हौवा फिसा सासेखौ मोजां स्कुलाव फोरोंनो हाब्लाथ' आंनिनो मोजांमोन बाबा नों जेबो सिन्था खालामनो नाङा देलाय दे आं नोंखौ लासै गासैखौबो बुजायजोबगोन थांदो थां नों दायो आथिं आखाइ मोखां सुनानै रेडि जाहैदो सोर फन हरदों आंनियावलाय हेलौ इसा आं नोंनि आइ इसा नोंनि आबैया सिरियास जादों आबैया सिरियास जादों मा जाखो आबैयालाय मोनथिया हरखाबनो मा जाखो नोंनि आबैनि उदै सानाया बारा जादों आरो मेगनखौनो नुला नोंनि आबैया ओहो दाथ' नै न'आवबो रावबो गैया जाफुंखौ हारसिं गारलांनो आं बोरै थांनांगौ जाखो इसा नों फैनो नांला दे आं बेखौसो बुंहरनो नागिरदोंमोन दा जोंनि आखायाव फैसायानो खमथार बेखौ अपारेसन खालामनोब्ला गोबां थाखा नांगौनो बेनिखायनो नोंनियाव दङब्ला हरथ'दो आयै आंहाथ' बेबायदि फैसा गैथ'वा दिनै फैसा गैयिनि थाखायनो आंबो दुखु जानानै दङ आंनि फिसालाया सरकारनि स्कुलाव हाबानो इंलिस मिडियामावसो हाबगोन दा इंलिस मिडियामाव एथ'ग्राब फैसा नांगौ आं बबेथिं मा खालामनो जादों आयै आं हरनो हाथ'नाय नंला दे बिदिब्लालाय थाखा फैसा गैयि समावसो खैफोदफ्राबो खैफोद जोबनोनो थाङा मोनफानि उनाव मोनफा दिनै आबैया हरखाब मा जाखो सिरियासब्लाथ' आंथ' थांनो नांथारगौमोन दा बिथिं हनै फिसालाखौ लानानैबो बोरै थांनो फिसालाखौबो स्कुलाव दोनहैनांगौ न'आवबो रावबो गैया आयौ जेरैथिंबो जारलासो आं थांनो हायाब्लाबो
थाइसे थाइनै हरनो हानायब्लालाय मोजां जागौमोन। रोन थानायबालाय गासैथिंबो माबा मोनसे जागौमोन। दा रोनानो गैयाब्ला आं हिनजाव मानसिया बबेथिं मा खालामनो? बिथिं हनै फिसालाया मोजां स्कुलाव फरायनो नागिरदों। दा फिसालाखौबो मोजां स्कुलाव फरायहोनो हागोनला हाला। आबौआबो नागारनानै थांबाय। आबैयाबो जोंखौ नागारनानै थांसिगोन नामा? खोथा होदोंमोन आं आबैनो, आं नोंखौ फिसिगोन नायगोन होनना। नाथाय दिनै आंहानो राहा लामा गैयि जानानै दं। आबैखौ आं बोरै सहाय होबावनांगौ दे। आयौ, जोबोर दुखु मोनदों गोसोआ। गोदो सिख्ला समाव आंनि बिमा बिफानिख्रुइबो आंनि आबै आबौआसो आंखौ बांसिन अनदोंमोन। नांगौफोरखौ होदोंमोन, जानो गोसो जाहोदोंमोन, गाननो जोमनो गाननो होदोंमोन। माबा मोनसे थांखि लादोंमोन, आबौआ सुफुंजोबदोंमोन। दिनै बिसोरो आंखौ सासे मानसि खालामनानै दिनै बिसोरनि नांगौ समाव आंसो जेबो सहाय होनो हानाय नंला। आबौआबोथ' थैनानै थांखाबाय। दा बे आबैनि समावबो आं थाइसेबो थाखा होनो हानाय नंला। आबै आंखौ निमाहा होदो। राहा थानायब्लाथ' आं नोंनो थाखाय हरगौमोन। दा आंहा जेबो राहायानो गैया आबै आंखौ निमाहा होदो। गोदो बिबै बिबौआ बिमा बिफाया थाखा फैसा गारहोयै जाहोयै लोंहोयै एथ'ग्राब मोजां फोरोंदोंमोन, गोसो होआसै। नाथाय दिनै आंनि फिसालाया मोनसे मोजां थांखि सिमां लानानै मोजां स्कुलाव फरायनो ओंखारदों। नाथाय दिनै आंसो फिसानो बेफोर सुबिदाखौ होनो हानाय नंला। बिहामजो, इसा बिहामजो। आफाया फैबायदां। आफाखौ आं लिंहरदोंमोन ना, रोनखौ नायहैनो होननानै जानांगौ आफायानो फैदों। आफा, फै सिङाव। आं सिङाव थांबाय थाला। ओमफ्राय बिहामजो, आयं रोनखौ नायहैनो होननानै नों बुंदोंमोन ना, दिनैनो थांनोसै थौ। आंहा दिनै जेबो खामानि गैया। आफा, बेनोथ' जानानै दं खोथाया। रोनखौथ' आंबो नायहैनो गोसो। नाथाय आखायाव थाखा फैसा गैयाब्ला बोरै थांनो? आखायाव मानो थाखा फैसा गैया जाखो बिहामजो? गोदो आयं रोन खामायनाय फैसाफोरानो गोबां दंखायो माथो। बेफोर थाखाफोरा मा जाखो? आयं, गोदो रोन थानायाव रोना खामायदोंमोन नंगौ। नाथाय रोना बै साननैसो आं गैयि समावनो बियो थाखा फैसाफोरखौ मा खालामखो? थाइसेबो गैला न'आव। मिथिला बहा थांजोबखो। आंनि एकाउन्टावबो चेक खालामबाय, थाइसेबो गैया। गावनियावथ' गावनि गैखाया। मा खालामजोबखो बियो? आं जेबो बुजिनानै मोनाखै। आयं, थांनाय जानाय नंला नामा? हाब, गावनि फिसायखौनो खनसेबो नायहैला होमबा नों? माबा मोनसे बेबस्था खालामदो, राहा लामा। नोंनि आखायाव फैसा गैया, नोंनि न'आव बिहर, नोंनि नङा नोंफानाव बिहर। आयं, न'निफ्राय दा बावैसो फन फैदोंमोन। न'निफ्रायसो आंनियाव फैसा बिहरदों। जोंहानि आबैया इमारजेन्सि जादोंनो, आबैखौ हस्पिटालावसो लांदों। बिसोरनाव फैसा गैयिखाय आंनियावसो बिहरदोंमोन। मा जालायखो नोंसा आबैयालाय? मिन्थिया आफा, मा जादों। दा नायहैनोबो थांनो हाया, न'खौबो गारलांनो हाया, सहायबो होनो हाया। जोबोर दुखु जानानै दङ। बिहामजो, बोरैबा थाबैनो गोसोखांगारदों। सानसे समाव, गोदो बै समाव जोंखौ जोबोर गाज्रि रायदोंमोन ना नोंनि आबैया? जोबोर गाज्रि रायदोंमोन। नायनो हायाखैमोनथ' जोंखौ सानसे समाव। दा बैफोरनि सावा दासो नांदों, बैफोरनि फाबा दासो नांदों। मानसिखौ बेनिखायनो अयनाय खालामनो नाङा। गोदो जोंखौ अयनाय खालामनायफोरा दासो मोनदों। मासो बुंगोन जाबाय आङो। गावनि आखलनि थाखाय दे गावस्रा बुंजादोंमोन, खालामजादोंमोन। दा बेखौ बावनानै आंनि आबै बेमार जानायखौ मोजां मोनदों बे बालबोरैया। नायबाय था, बे बोरैया आंनि आबैखौ मिनिदोंना आंनि आबैनि बेमाराव गावबो सानसे मोनफिनगोन बियो। दे आफा, माथो खालामनो। मानसि नालाय एखनब्ला मालाबा मिनिफ्लाङो, एखनब्ला मालाबा सोरखौबा बुंफ्लाङो। बेफोरबायदिखौ जिद्दि लानानै बेफोरबायदि बुंनो हामा। बेमारखौ रावबो मानसिया गाव खालामना लानो होननानै खालामा। आरो सोरखौबा बुंदोंमोन बा सोरखौबा रायदोंमोन होननानै दे बे रायनायनि फिथाइखौ इसोरा होफिनगोन बे नङा। बे बैसो
बैसोजों लोगोसे गासैबो जालांखायो। नोंबो सानसे बोराय जानानै फैगोन, नोंनियावबो बे एखे बेमारा फैगोन, अब्ला नों मा खालामगोन? दे आफा, दिनै थांथ'ला। माब्लाबा आखायाव थाखा फैसा जाबा आं नोंखौ खबर होफिनसिगोन। दे बिदिब्ला। मालाया मानि सिन्था? थाखा फैसा हरनो हायैनि बेसेबां दुखु मोनदों, सहाय होनो हायैनि बेसेबां दुखु मोनदों। नोंहा बेयाव गोदोनि खोथाखौ लानानैसो मिनिफैदों आंनि आबैखौ। रागा जोंबा बाल बोराय। आयै आं ओंखारखांबाय। बा, नों ओंखारबाय आबा? औ आयै, आङो मोखाङाव क्रिम फुनबाय, आथिं आखायाव थाव फुनबाय। आंखौ ओंखारहोदो। हेर' आफा थाथ', आं लानानै फैनि नोंनि बेगखौ। नै बाबा, नोंनो बेग गोदान बायदों आं। जा मोजां। न' बेगखौ बाफैदो न'। बाफैदो आफा। आइलै, माबायदि बेग बिलाय? मोजां नङा, आंनो बेबायदि बेगखौ नाङा। लेदारनि बेगसो नांगौ आंनो, लेदारनि। लेदारनि बेग? बे बेगा मा जाखो? बे मोजां नङा नामा? लानो बेखौनो। नङा, बे मोजां। आंनो बेखौ नाङा। आंनो लेदारनि बेगसो नांगौ, नङाबा स्कुल थाङा आं। गथ', बुजागोन आंजों। बिमाया जेखौ होयो बेखौनो लानांगौ। गोदो जोंफोरबो जेखौनो होयो बेखौनो लायोमोन। ला जल्दि बाद'। थाङा आं बिदिब्ला। जाफुं, नायलाय। जाफुं, नों गियानि ना? गियानि मानसिया जेब्लायबो जेखौनो होयो बेखौनो लायो। जा बुङो बेखौनो मानियो। नों गियानि ना आफा? नों गियानिब्ला बेफोरबायदि बाथ्रा दा बुंसै। मामिया जेखौनो होयो बेखौनो लादो। हर। थौदो, दाना आं नोंखौ दोनलांनोसै। जुथा मुजा गानहोआ, ओइदिन थांनोसै। हारे बाबा, जुथा मुजा गानालासिनो सेन्देल गाननानैबो थांनो हायो। इंलिस मिडियामाव जुथा मुजासो गानलाङो माथो। इंलिस मिडियामाव सेन्देल गाननानै थाङाथ'। गोदोसो जुथा मुजा गानोमोन, नाथाय दाना सेन्देल गाननानैबो थांनो हायो। नों फरायनायाबो इंलिस मिडियामानो। थौ। मानो एथ'ग्राब इंलिस मिडियामावल' फरायनो सानखो? फरायहोनो हाब्लाथ' मोजां जागौमोन। नाथाय दाथ' इंलिस मिडियामाव एडमिसन आन्था खालामनायावनो लेखा बहि, कलम, काटार, पेन्सिल बायदि गानलु गानला ड्रेसफोरजोंनो एडमिसन आन्थायावनो 10,000, 12,000 गाहाम थाङो। आंबो बेनि फैसा मोननानै नों फिसाखौ फरायहोनांगौ जाखो? फरायहोनो होनबालाय हायो, नाथाय देग्लायल'सो आं होनो हागोन। खालमासिबा आं होनो हागोन ना हाया? बिफाया र' खालमासिफोर जेलनिफ्राय फैयोब्लाबो बिफायाबा बेखौ आरो फोरोंनो इच्छा जागोन ना जाया? जोनोम जागोदान गथ' गोरलैखौनो मालायनो हरबाय बायनानै जेल जानो गोनां जादों। दा बै जेल जानाय बेफोरखौ लानानै बिखि गथ'खौ फोरोंगोन। जोनोम जागोदानावनो नायाखैब्ला आरो दालाय बियो बहा नायनो? बे नायाब्ला आं बबेनिफ्राय थाखा मोननानै बेखौ फोरोंनो? नार्सारिनिफ्राय लानानै UKG, KG, 1, 2, 3, क्लास 10 हालागि बेसेबां थाखा नांगोन? दा आंनाव बिदियानो गैया। बिनिखायनो सरकारनि स्कुलखौनो इंलिस मिडियाम होनानै थगायनानै लानानै थांनोसै आं।